April नायानै दिनैजों 3 मास ग्रोब जाबाय थांनाय नभेम्बरनि 2025 नि नभेम्बर 9 तारिखनि जोनोम ओमफ्राय दिनैहाय 9 तारिख फेब्रुवारि 3 मास पुरा जाबाय आरोखि 3 मास पुरा बेलाय नानिया डेट हमबायानो बेलाय नै नानिया नानि hello nani how are you nani how are you नै नानिया गेलेदों नै गेलेहोदों बेलाय नै दाथ' एसे गरम जाहांबाय नालाय ओंखायनो बिसिनावहाय दान्दिसे लानानैहाय नै मा होनो फुस्लायबाय आरोखि नानि आइ सना आके नै नानिया नै नानि आइ नै Sonaki, Ama Penda.